गिबियावनो खुलुमबाय आङो दिनैहाय मोनसे बाथ्राखौहाय बुंनो सानदों जे थांनाय सानसे सिगांसो मुगानि थान्दै होननाय मोनसे माबायाव जोङो सोरबा लैहोर गयारि ना माबा नाम बिथाङा BPF नि मा जायो आं बेखौ मिथिले एसे सिगांफोर BPF आवहाय जइन जादों नोंथां बिथाङा जानो हागौ BPF नि युथफ्राव माबा मोनसे दं बिथाङा जोंनि BTR गभर्नमेन्टनि सोमोन्दै बा जोंनि मानगोनां जोंनि बयजोंबो अनजानाय जोंनि चिफ सार प्रमद बर' सारखौ माखासे बिबुंथि लाखिदों आरो BTR गभर्नमेन्टनि माखासे मावनाय एकर्डनि सोमोन्दै खामानि जादों जायाखै बेफोरखौ लानानै माखासे स्टेटमेन्टफोरखौ होनाय जों नुनो मोन्दों। आं गिबियावनो सानो बिथाङाबो सासे दाख्लै बावैसो सिगां जोंनि मानगोनां जोंनि BTR नि सासे EM रन्जित बसुमतारी सारा खांख्राइजों रुजुदोंमोन। बिथांमोना सासे खांख्राइनिजों जोनोम होजानाय खांख्राइ फिसायानो होननानै आं सानो बिथांखौ खांख्राइ फिसा बिथांमोना BPF नि बारावनो पलिटिशियान हिसाबै जोनोम जानाय सासे सेंग्रा बिथांमोना हार्ट एन्ड सोल BPF आङो बेखौसो बुंनो सानदों बिथाङा माने लेखा गोरोंब्लाबो मेगन खाना दिनैनि जुगाव दानि जोंनि आथिखालावहाय BTR सरकारखौ मोजां मोननानै दानि जोंनि BTR नि लाइमोनफ्रा इन्टेलेक्सुवेलफ्रा दिनैहाय मोजांखौ मोजां मोननानै BTR सरकारनि दैदेननायखौ मोजां मोननानै जोंनि UPPL दोलोआवहाय हाबनो होननानै दिनैहाय आग्रह जागासिनो दं आरो खामानि मावनो दा बे समावनो बिथाङा BPF दोलोआवसो जइन जादों। आं सानो बिथाङा गोरोन्थि डिसिसन लादों। आं बुंनो थाङा बिथांखौ बिथांनि डिसिसन बियो आंहा बुंनो राइट्स गैया अब्लाबो आं बुंगोन पलिटिकेलि बिथाङा BPF आव थाहैनानै समाजनि जाथिनि थाखाय मोजां मावनो हागोनखौ आं नुवाखै आरो बिथाङा बुंदों माखासे खोथा आंहा फंनैसो क्लेरिफिकेसन आं होनि गिबियावनो बिथाङा इउनिभार्सिटियावहाय स्ट्रिट लाइटनि सोमोन्दै बुंदों। दा आं बिथांमोनखौ सोंनो सानदों बिथाङा जोंनि BTR गभर्नमेन्टनि मावनायखौ बुंनायनि सिगां नोंथाङा सोंग्रो जे BPF नि आमोलाव 17 बोसोर सालायनाय समाव बबे बिथिङावहाय मा मावखो बेखौ सोंग्रो आरो दा बिनि उनावहाय बे फिसा मेटारफोरखौ लानानै नोंथाङा मिडियायावहाय नोंथाङा ओंखार नङाब्ला लाजिनांगोन नोंथाङा। दा आं गोबांखौ बुंनो थाङाखै आरो बिथाङा इडुकेसन डिपार्टमेन्टनि माखासे फान्डफोरखौहाय मिसइउज खालामनायनि माखासे बाथ्राफोर बिथाङा बुंदों ससियेल मिडियायाव आङो बिथांखौ सोंग्रोनो सानदों जे 3000 ना बेसेबांबा 3000 कौटि थाखा लायाबिलिटिस खालामना गालांदों BPF सरकारा दा बेखौ महाय बाहायदों महाय बाहायखो मायाव मिसइउज खालामखो ना मा खालामखो बेखौ बिथाङा लैहोर ना मा बिथाङा बेखौ सोंग्रोलाय बिनि स्टेटमेन्टखौ जोंनो होग्रोलाय क्लियार बिनि उनाव बुंबानो जाबाय बहाबा 50 लाख मिसइउज खालामदों बहाबा 1 लाख नलेज फेस्टिभेल खुंदोंनो बाहाय मिसइउज खालामदों होनना बुंदों ISPL खुंदों बाहाय मिसइउज खालामदों होननानै बुंदों दा माबा माबि खामानि मावदों इडुकेसन डिपार्टमेन्टआव खामानि मिसइउज खालामदों होननानै बिथाङा बुंदों। जोंनि BTR सरकारा नोंथाङा जुदि गावखौ सासे मोजां लाइमोन होननानै सानोब्ला भबिष्यत गोनां लाइमोन होननानै सानोब्ला मोजांखौथ' नोंथाङा नुनांगौमोन नोंथांमोननि सरकार बायदि BPF बायदि जोङो दैजिं फेस्टिभेल जों खुङाखै मेला खुंनानै जों फैसा गारग्लुङाखै बथल जौ बथल बायनानै जुवा आड्डा खालामनानै फाल्तु खामानि मावनानै इमरेल खामानि मावनानै सिंग्रिफोरनि दाहान्दा खालामनानै जौ जुवाजों आड्डा खालामनायावहाय जोंनि BTR सरकारा फैसा गाराखै मेला खालामनानै फैसा गाराखै नलेजनिसो मेला खालामदों इडुकेसन डिपार्टमेन्टखौहाय दिनै ग्र' खालामदों। नोंथाङा मोनसे खोथाखौ नोंथाङा थाल ला सुपार 50 नि सोमोन्दै नोंथाङा मोनसे खोथाखौ नोंथाङा थाल ला सुपार 50 नि सोमोन्दै बिथाङा एसे बुंदों सुपार 50ल' नङा आङो नोंथांखौ मोनसे खोथा बुंनो सानगोन दिनैनि बे मिडियानि गेजेरजों नोंथाङा जोंनि BTR नि CM प्रमद बर' सार बायदि सासे दैदेनगिरि आरो जोंनि BTR नि हाग्रा बिफाननि जोंनि EM रन्जित बसुमतारी सार आरो जोंनि UG सारमोन बायदि आरो गोख्रों लिडार बिथांमोनखौ गोजानाव थानानै नोंथाङा जेबो बुजिया खाथियाव फै
बेयो मोनसे गोथौ सागर बायदिसो बिथांमोना नों खाथियाव थांब्लासो बे सिङाव मा दं मा गैया अब्लासो नोंथाङा बुजिगोन गोजाननिफ्राय नोंथाङा बुजिनाय नङा बिथांमोनहा मोनसे थांखि थानाय आइडियोल'जि थानाय पलिसि थानाय प्लान थानाय गोथौ सिमांफोर थानाय दैदेनगिरिफोर जाय सिमांफोरखौ बिथांमोना बिटिआरनि हारि माहारि बिटिआर हालामखौ जौगाहोनो थाखाय दिनैहाय गोथौथार थांखिफोरजों आवगायदों दा नोंथाङा बेखौ गोजानाव थाब्ला नुनाय नङा गोथौ सागरखौ गोजाननिफ्राय नायब्ला नों गोथांल' नुगोन बाहाय नों जेबो बुजिनाय नङा आं सानो लैहोर नोंथाङाबो जेबो बुजियाखै फैनानै रायलायफै मावफाफै खाथियाव फैनानै होमब्ला एक्सपिरियेन्स मोनगोन बुजिगोन नोंथाङा नोंमारगौ थारैनो बिथांमोना मोनसे थांखि गोनां पलिसि गोनां आइडियोल'जि कनसेप्ट गोनां मोजां मोनसे सान्थौजों दैदेननो नागिरनाय सासे दैदेनगिरि होनना नोंथाङा अब्लासो बुजिगोन गोजानै थाना नोंथाङा बुजिनाय नङा गोथौ सागर बायदि बिथांमोना बेनिखायनो नोंथाङा बाथ्राफोर बुंनायनि सिगां नोंथाङा सिन्था खालामग्रो मा बुंब्ला मा जागोन बेखौ नोंथाङा सिन्था खालामनानै बुं आरो नोंथाङा बिपिएफनि बेनारावनो जोनोम जाखानाय सासे लाइमोनखाय बिपिएफनि खोथा बुंखागोन जों गोबां खोथा जों बुंनो हायो आं गोबां खोथा दिनै बुंनो सानाखै आं जोबथानायाव आं बेखौनो बुंनो सानदों नोंथांनो आं मोनसे अफार होनो सानदों लैहोर नोंथाङा दिनैनि बे मिडियानि गेजेरजों मोनसे अफार होनो सानदों जे नोंथाङा डिबेटनि मोनसे सम ला आं एरेन्ज खालामना होगोन नोंथांनो डिबेटनि अपेन मोनसे चेलेन्ज अपेन मोनसे डिबेट जों खालामगोन नोंथांनि सेन्ट्रेल लेभेलनि बेसेबां इयुथ बिपिएफफोर दङ नोंथाङा लानानै फै मोनसे जायगायावहाय जोङो डिबेट खालामगोन मिडियानि मानसिफोर थागोन जों मोनसे जायगाजों थागोन बाहाय आङो जोंनि ब्लकनि प्राइमारिनि इयुथ दैदेनगिरिफोरखौ आङो फज'नानै दोनगोन नोंथांजों दिनैनि दिनाव डिबेट खालामनो थाखाय जोंनि ब्लकनि प्राइमारिनि इयुथनि दैदेनगिरिफ्रानो काफि बाहाय जों नोंथांखौ नुगोन नोंथांनि जेसेबांनाखि एलिगेसन होदों बाथ्रा बुंदों बिनि फिनायखौ नोंथाङा बाहायनो मोनगोन आं बेखौ नोंथांनो मोनसे अफार होनाय जाबाय नोंथाङा बे अफारखौ एक्सेप्ट खालामनो हाया नोंथाङा सिन्था खालामबानो जाबाय सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव